लिरनाय दंमोन बेनि उनाव थामथि सानाव गालिलनि काना नोगोराव मोनसे हाबा जादोंमोन आरो जिसुनि बिमाया बहाय दंमोन बे हाबायाव जिसु आरो बेनि चेलाफोरखौबो हांख्रायहरनाय जादोंमोन जहन नैबेला फिसायनाय सिरि दिनै बे मण्डलियावहाय मोनसे गोथार जुलिनि हाबाफारि दङ बेनिखायनो हौवा गोदान हिनजाव गोदान बिथांमोनजों थाफाग्रा हौवा गोदाननि लोगो हिनजाव गोदाननि लोगो मण्डलिनि दैदेनगिरिफोर बाहाय फोथायग्राफोर दामग्रा देग्राफोर दङ ज' बाहाय सावरायबोबाय गोथार गिर्जायावनो लागोना मोखाङाव जोङो सफैबाय जोङो आर'जआव गथायगोन ओमफ्राय सिङाव हाबनानै हाबानि गासै खामानिखौ मावगोन आर'ज खालामो फोरबो जों नोंखौ गिदिरथा हामबाय होनो दिनै गोदान साननि थाखाय नोंनि गासैबो गोदान आशीर्बादफोरनि थाखाय प्रभु दिनै बे मन्दिराव मोनसे गोथार जुलि हाबाफारि दङ बे गोदान जुलिखौ जोङो बे गोथार गिर्जा न' सिङाव हाबसिगोन आरो बे गोथार जुलिनि खामानिफोरखौ गासैबोखौ मावफुंसिगोन बेनिखायनो खावलायदों गथायदों नोंनि गोथार जिउजों आंखौ नोङो हेफाजाब होदो दैदेनदो आरो आं बोर होदो जों गासै हाबाफारिया नोंनि गौरबजों जायो गासै आर'ज नों गथायनानै बे सुंद' आर'ज बासोखौ जि समावनो फैबाय आमेन गोरोबनाय हेफाजाबगिरि दासि बे खामानिखौ इसोरा माबोरै मावखो होननानै बुङोब्ला जोङो बेनि गाहायावनो फरायलांनो मोननो हायो इसोरा गाव सोरजिगोनाय बे हौवा मानसिखौहाय गोदो गोदो उन्दुलांहोनानै बेनि देहानिफ्राय गंसे खामि हारा दिहुननानै बेखौ मोदोमजों सुफुंनानै सासे समायना समायना महराव एसे गुबुन रोखोमनि सासे आइजो बे दासो जों सिख्ला होननानै बुङो सासे सिख्ला इसोरा दासो देरसिन इख्तियारा जाहैबाय शास्त्रनि इख्तियार इसोरनि इख्तियार बे इख्तियारफोरखौ लानानै आङो नोंसोरनि आगदाफोरखौ खालामनानै एसे सोंगोन बगादानफोर सोंगोन जागोदानफोर सोंगोन बगादानफोर सोंगोन नोङो जायफोरनि आगदाथायखौ दा सोंनानै दंनाय दङ जाय सिख्लाखौ गावनि आंगोनिबो आंगो बिसि हिसाबै नाजावनानै लानो बेखौ जेब्लायबो अननो दुखुनि दानाव मदद होनो आरो थैस' थांस' सुखसान्ति रायजो जानो थाखाय आफा इसोर आरो बे साखिफोरनि सिगाङाव सिमान लायोना एसे बुंफादो इसोरनि सिगाङाव आरो गासै साखिफोरनि सिगाङाव थैस' थांस' सुख सान्तियै रायजो जानो आङो आंनि गोसोजों सिमान लायो दाखौ सोंगोन आङो जाय जौगानाय आगदाखौ दाफुंनानै दङ बे जौहाखौ नों गावनि आंगोनिफ्राय आंगो फिसा हिसाबै नाजावना लानो जेब्लाबो मान आदर होनो सहाय खालामनो थैस' थांस' सुख सान्ति रायजो जानो थाखाय आफा इसोर आरो बे साखिफोरनि सिगाङाव सिमान लायोना एसे बुंफादो आंनि उन इसोरनि सिगाङाव आरो गासै साखिफोरनि सिगाङाव थैस' थांस' सुख सान्तियै रायजो जानो आङो आंनि गोसोजों सिमान लायो जों बयबो खोनाबाय नोंथांमोना खोनाबाय दिनैनि बे समावहायनो आफा इसोरनि बोरजों गियानजों रैखाथिजों हेफाजाबजों सुख सान्ति रायजो जानो थाखाय बिसोरो रादायखाबाय थैस' थांस' बियो बाइबेलाव लिरनाय जाहैबाय जोंनिफ्राय बिसोरो सानै नोंदाया मोनसे मोजां जाबाय बेनिखायनो इसोरा जायखौहाय दाजाबबाय मोनसे खालामबाय मानसिया बेखौहाय आलादा खालामबाय बेनिखायनो बिसोरनि अननाय आशीर्बाद बिसोरनि सायाव थाथोंसै बिसोर दिनैनि बे दिनावनो बे रादायखौ खाबाय आरो बे रादायनि फोरमानखौ जोङो नायनि गोदाय समनिफ्रायनो आथामखौ मोनसे नेरसोन हिसाबै बाहायबोगासिनो दं बाइबेलाव जों नायब्ला मोननो हायो अनलायनायनि खेथ्रआवहाय रादाय खानायनि खेथ्रआव आरो इख्तियार होनायनि खेथ्रआव बे आथामखौहाय बाहायनाय दिनै बिसोरो रादाय खाबाय सासेनोहाय आथाम सोगोन ओमफ्राय बुंगोन औ दिनैनिफ्रायनो आं नोंखौ नोंनि मानसि जाबाय होननानै नोंनि बिसि जाबाय नोंनि फिसाय जाबाय होननानै बिसोरो बेखौ दिन्थिगोन नैबे आथामानो बिसोरनि रादाय खानायजों गोख्रों आरो गोगोम बेखौ फोरमायथिनो थाखायहाय बे समाव सिगां बगादान
ใครคมหน้าพอดี 그래서 뭐 저보다 나도 거기다 생각하자. 예. बे आखाम सोलायनायानो बिसोरनि रादाय खानायनि मोनसे नेरसोन फोरमान जानानै फैदों थैस' थंस' जेसे गोबाव आफा इसोरा बे संसाराव दोनगोन बे रादाय खानायनि बे फोरमान बे सिन जानानै आरो बे सिना गोख्रों आरो गोगोम थैस' थांस'नो आरो बेबायदि माने गावस्रानानै थानाय नङा बेनो नङा इसोरा बिसोरनि सायाव थानानै आशीर्बाद होथोंसै प्रार्थना खालामदे गिदिर गोथार गोथां अंख इसोर आफा दिनै सोरबिनाराबो सन्जिखा बिसोरो नोंनि नुनायाव मण्डलिनि नुनायाव समाजनि नुनायाव आरो सरकारनि नुनायावबो आयेनगत भाबे बिसोरो बे गोथार गोदान बान्दोआव हाबबाय दिनैनिफ्राय बिसोरो हौवा आरो हिन्जाव जाबाय बिसि आरो फिसा जाबाय आफा इसोर बे गोदान इख्तियारखौ बिसोरनो दान खालामबाय प्रभु इसोर आफा बे गोदान जुलिजों लोगोसे थादो दिनैनिफ्राय बिसोरो मोनसे गोदान न'खर फसंसिगोन गोदान संसार जात्रा खालामसिगोन आफा बेनिखायनो एसे सिगाङाव जे नों गोथार बिजाबनिफ्राय जों सावरायबाय बिसोरनो नोंनि आशीर्बाद जेब्लायबो नांगोन नोंनि रैखाथि जेब्लायबो नांगोन नोंनि गियान जेब्लायबो नांगोन आरो बिसोरो दिनैनिफ्राय हौवा हिन्जाव बिसि फिसाय जानायलाय बिसिया फिसानि प्रति गोदान दायित्व बिबान आरो फिसायाबो बिसिनि प्रति गोदान बिबान दायित्व बेखौ मावफुंनानै जों बिसोरो आवगायलांनो हायो रायजो जालांनो हायो बेबायदि नोङो सोरगोनिफ्राय गिदिर नोङो आशीर्बाद होदो प्रभु बोर होदो बे न'खरनि सायाव थानाय बे बान्दोनि सायाव थानाय हामबाय होनाय बासायग्रा प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै बिबाय आमेन एसे ओरैनो लाहरनानै गोजोननाय लाहरदो गोजोननाय लाहरदो दे आखाइ खोबनानै होदो दे आच्छा माला दं दा दे मालाखौ होदो दे हौवाजोंनो दोंसे होदो हिन्जावदानो दोंसे होदो दे हिन्जावदानो होदो हौवादानो एसे खामानि दंबायो बेनिखायनो आयेनगत भाबे जोङो मोनसे फोरमान बिलाइ होयो जोंनि एस'सियेसना बेनिखायनो बे हाबानि जि फोरमान बिलाइ जेखौ इंराजियाव सार्टिफिकेट बुङो बे सार्टिफिकेटआवहाय नाम लिरस'नानै जुलि गोदान इरनानै लानोसै दे जानोसै खाफ्रादो दे एखेबारे आफा इसोरनि प्रभु जिसुनि जुलि गोदाननि आशीर्बाद होथोंसै जोब्बाय हामबायसै मालाय
सासे लेबरेनि गेजेरजों आरो नोंनि गेदेर आशीर्बादना बिथांमोननि गोथार जुलियाव थाबाय होनना थाखैनो फोथायनाय प्रभु दिनैहाय बे गोथार जुलि जोबखांनायनि उनाव जाय मोनसे बे न'आव हाबसिगोन प्रभु जाय न'आव बिथांमोना अराय समनि लागै बेयावनो थागोन बेयावनो बेबायदिनो नोंनि रायजो ब्रिटिनि लागै सानगोन न'खरनि सिन्था धारा खालामगोन प्रभु बेनिखायनो बे न'आव थानानैनो जेसेबां थागोन एसेबां समहालागै नोंनि गौरबनि थाखाय जों थांनानै थानो हायो प्रभु जों बेखौ नोंनि खावलायबाय आरो प्रभु फोथायदों प्रभु दिनै जि दसे समनि उनाव जे गेदेर भज दङ प्रभु बे गेदेर भजनि सायाव जों प्रभु दायो बे समाव बिथांमोना बे न'आवनो खामिगोन गासैबो दुखु सुखुआव निदान खैफोदनिफ्राय रैखाथि होनानै दैदो आरो बिथांमोननि गोदान संसार जात्रा खालामनायाव नोंनि गिदिर आशीर्बादखौ जों बेखौ खावलायबाय हामबायनो जों दिनै बे प्रार्थनाखौ गासैबो जिसु ख्रिस्ट'निफ्राय ओइ दरजा खेवदो दे 네, 나는 사자 빌려. 나는